नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअ'आव दिन्थिनो लानाय जादों मोनबा गोरोन्थिफोर जाय गोरोन्थिफोरा जोंनि बिमा बिफा बिदा फंबायफोरनाव थायो गथ'फोरनि सायाव अननायनि सायाव। दा बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन, जोबजासिम नायलांबा नोंथांमोना बुजिनो हागोन आरो गोसोआव फैनो हागोन। लोगोफोर, जोङो अननायनि गेजेरजों गाव गावनि अन्थाव बाथाव गथ'फोरखौ नुनानै माखासे गोरोन्थिफोरखौ जों मावफ्लाङो। माखासे गोरोन्थिफोरखौ जों मिथिखायालासे मावो आरो माखासेखौ जों मिथिसेयावबो बुजिस'नो हास्लाबै हमस्लाबनो हास्लाबैयाव थाल लास्लाबनो हायैयाव जों मावफ्राङो। दा बै मावफ्रांनाय गोरोन्थिफोरानो नाथाय गथ'नि सायाव एफेक्ट खालामो। दा बे एफेक्ट खालामनाय मा एफेक्ट खालामनो हायो, गोहोम खोख्लैनो हायो, गाज्रि गोहोम खोख्लैनो हागौ, बेफोरनि सिगाङाव नोंथांमोननि सिगाङाव मोनबा दिन्थिनो लानाय जादों। फार्स्टआव नोंथांमोनहा नुनो मोन्दों आखाइयाव हमनानै बोबथिंनाय एबा बामनाय। दा नोंथांमोना नुनो मोन्दों सावगारियाव जेरै, बिनि अनगायैबो गुबुन गुबुन रोखोमनि बोबथिंनानै बामनाय, थाबायनो फोरोंनाय, आखाइ थाइसेयावनो हमनानै दैखोनाय, बामनो लुबैनानै आखाइ थोंसेयाव हमनानै दैखोनाय, बेफोरबायदि गुबुन गुबुन हमनानै दैखोनाय बा बामनाया गोरोन्थियै जोंना जानो हागौ होनदों। दा बेयावहाय मा जागोन, गथ'फोरनि उन्दै समाव बिसोरनि हारानि दाथाय, बेगेंनि दाथाय, मोदोमनि दाथाय गासैबो गुरै जायो। नाथाय नोंथाङा जों जायफोर बिदा फंबाय बिमा बिफाफोरा जों जाय बामगोन बिथांमोना नोंथांमोननि आखाइया बा जोंनि आखाइया गोरा जायो, बोलो गोरा जायो। जेसेबां हागौ एसेबां दैखोनो हागौ होननानै आखाइ थोंसेनि दैखोलाबायो। दा बेयावहाय बिथांमोननि गथ'फोरनि उन्दैसाफोरनि हारानि दाथाय, मोदोमनि दाथाय गोरलैया बेयाव गोबां दुखु मोननो हागौ। जायनि थाखाय बियो नाथाय खिन्थानो रोङा, नाथाय लोमजागोन बा गाबबाय थागोन। अब्ला जों डक्टरनिसिम लांब्लासो जों बेखौ हमनो हानाय जागोन। दा बेनि थाखायनो जों जाहाथे बेफोरबायदि गोरोन्थिखौ मावा एबा मावनो होननानै मावाब्लाबो नोंथाङा जाहाथे मावफ्राङा, बेखौ नोंथांमोनहा खेल खालामनांगोन। बे मोनसे थांबाय। नैथियाव नुनो मोन्दों नोंथांमोननि थाखाय मबाइल नायहोनाय। मबाइल नायहोनाया बिराद गिदिर गोब्राब जेंना आरो दा बेयो जोबोद सोलिगासिनो दङ, कन्टिनिउवास जागासिनो दङ। जों नोंथांमोननियाव नुनो मोन्दों उन्दै गथ'साफोरा बिमा बिफाया स्पेसियेलि खम मेम्बार्स थानाय, फेमिलि मेम्बार्स थानाय न'खराव बे जायो जे एसेल' बिमा बिफा बा बिमाल' थानाय बा बिफा बाहेरायाव थांदों, बिमा फिसा सानैल', बेयाव फ्राय बिदिया जायो। दा बिमाफोरा गथ'फोरखौ मा खालामनानै दोननो, मा मानो, बाहाय बबेयाव सम खाथायनो, बेखौ साननानै नोंथांमोनहा उन्दैनो मबाइल हगारना होयो। रायलायनो रोङैनि समनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो मबाइल हगारनानै होयो आरो मबाइलाव बायदिसिना कार्टुन बायदिसिना नायहोनानै जों सम खाथायहैयो गथ'खौ दलद दोननो हानायनि थाखाय। नाथाय बियो बिराद गिदिर गोरोन्थि जायो। गोरोन्थिखौ नोंथाङा देरब्लासो बेखौ बुजिहैगोन आरो सुख'नो हानाय नङा। दा बेयो मा जायो, गथ'नि मेन्टेलिटिया प्रब्लेम जायो। सावगारिखौ नुबाय थानानै बियो खालि बेखौल' सोलोंगोन। जाय समावहाय जोङो रायज्लायनो फोरोंनांगौमोन, फाव फेसन फोरोंनांगौमोन, मान होनो रोंनाय रोङै बायदि उन्दै समनि जायखौ फोरोंनांगौमोन बेखौ फोरोंनो रोङालासेनो जोङो बै कार्टुन नायनाय आरो बुजिनाय, मिनिनो रोंनाय, एदावनाय बेखौल' जों फोरोंनाय जागोन। मानो होनब्ला बे समावनो फोरोंनायमोन। नाथाय फोरोंनायाव गाज्रि फोरोंबा गाज्रि लायो, मोजां फोरोंबा मोजां लायो। जिहेतु दा नोंखायनो मबाइल नायनायल' फोरोंबा बे मबाइलनि पिक्सारखौल' नायनानै बेयाव हमनो हाबाय थागोन, बिनि मेन्टेलाव बेल' हाबगोन। उनाव लास्टाव फाइनालि बिनि खुगायाव राव फैनाय नङा, फाव फेसन रायलायनाय नङा, लोगोजों थानाय नङा, रावजोंबो बामजानाय नङा। खालि बियो मबाइल बिगोन आरो नोंथांजों रायलायनो रोङैबो बियो जाहैनो हागौ। दा बिनि थाखायनो नोंथांमोना गोजानाव था, मबाइल नायनायखौ जोबोद एंगारथार, मबाइल नायहोनो नांथारा। बेनिफ्राय नुनो मोन्दों चिप्स एबा फास्टफुड जाहोनाय। बेसिकेलि बेबो जोंनि मोनफ्रोमबो फेमिलियावनो सोलिगासिनो दङ। नोंथांमोना नुनो मोन्दों चिप्स बा गोरान मुवा एवनायफोर, जेरैहाय नुनो मोन्दों नोंथांमोना बायदिसिना मुवा मख'नाय बा कुरकुरि, बेनिफ्राय नुनो मोनगोन बायदिसिना गुबुन गुबुन बिथिंनि चिप्स मेथाइफोर ओंखारो। नामफोरा गोबां दङ, नोंथांमोना नुनो मोन्दों जायो। दा बेनि अनगायैबो फास्टफुडआ जाहैबाय नोंथांमोनहा थाबैनो मोननाय, कम्पानियाव साप्लाइ खालामनानै गुदुङै दसेनो मोनब्रबनाय, जेरैहाय नोंथांमोना नुनो मोनगोन मेगि, चावमिन, मम' बायदिसिनाफोर। दा बेफोरखौ जाबाय थायोबा बाहाय थोजासे पुष्टायु गोनां नङा, प्रटिन थाया, केलसियाम थाया। दा बेफोरबायदिनि जेंना जायो। सासे मानसिनो जेसेखौ देहाखौ गोग्गो खालामनानै लाखिनांगौ बेयो थाया। दा बेखौनो नोंथांमोना उखै गानायनि थाखायल' जाहोगोन होननानै जुदि नोंथांमोना बेफोर फास्टफुडफोरखौ जाहोयोबा, चिप्सफोर जाहोबाय थायोब्ला बिथांनि थाखाय कलेस्ट्रल एबा देहा दानो हानाय गुना थाया, पुष्टायु गैयिनि थाखाय नोंथांमोनहा नुनो मोनगोन। दा बेनि थाखाय बिथाङा खालि बे खुगानि थावनाय, गथ'फ्रा थावनायखौल' नागिरै बेखौल' जानो मोजां मोनबाय थागोन। बेनिफ्राय बेखौनो सानफ्रामबो नोंनाव बिबाय थागोन आरो नोंनाव बेखौनो बुरखायनो हागौआनो जाबाय थानानै जाहोबाय थागोन। नाथाय गथ'नि देहाया नांगौ बायदि पुष्टायु मोनैनि थाखाय नोरजिया जालांगोन आरो फाइनालि बेनाव
बायदिसिना प्रब्लेमा जाहैगोन। दा ओंखायनो नोंथांमोना बेखौ नायनांगोन, जायनि थाखाय गेस्ट्रिकआ बायदिसिना उन्दैनिफ्रायनो जाफैनो हमो। बेनिखायनो नोंथांमोनखौ बेखौ खुब खम जाहोनानै पुष्टायु गोनां आदार बा ओंखाम बा रुटि बेखौ मेक्सिमाम जाहोनायखौ नोंथांमोनहा सेस्था खालामनांगोन। बेनिफ्राय नुनो मोन्दों गाज्रि राव। गाज्रि राव बाहायनाया जोबोद गाज्रि। बेयो जोंनि बर' फेमिलियाव फ्रायानो जायो। उन्दै समनिफ्रायनो जाय न'खराव गाज्रि सोदोब बाहायग्रा, गाज्रि राव बाहायग्रा न'खर, बिथांमोननि न'खराव बेबायदि गथ'फोरनि सायाव गोहोम गोग्लैयो, जायफोर देरनानैबो बे गथ'नि सायाव एफेक्ट खालामो आरो समाजाव गाज्रि लाबोयो। दा बेनि थाखायनो नोंथांमोनखौ बुंदों, न'खराव उन्दैफोर गोनाङाव उन्दैफोरनि समाव मालाबाबो गाज्रि राव, गाज्रि सोदोब बाहायनो नाङा, जायखौ गथ'आ नुनानै नोंथांनिफ्राय सोलोंनो हागौ। दा बेखौ ओंखायनो नोंथांमोनहा नायजानांगोन, बेखौ होखारनांगोन आरो बेनिफ्राय सांग्रां लाखिनांगौबा गथ'खौ नोंथाङा नोंथांनि जेला गाज्रि आबहावा थासारि बे समनिफ्राय जानगाराव दोननो नांगोन। गथ'खौ जानगाराव दोनखांनायनि उनाव नोंथाङा जाहाथे नोंथांनि गथ'आ जाहाथे नोंनिफ्राय बेबायदि थासारिखौ सोलोंनानै लानो हाया। लास्टआव नुनो मोन्दों नोंथांमोना 5 नाम्बार्सआव बाइक बा गुबुन गुबुन गारि भेहिकेल्सआव थिखोनाय। बे थिखोनाया जाहैबाय इनड'र भेहिकेल्स, जेरै कार, बास बायदिसिनाया जेबो नङा। नाथाय बाइक बा स्कुटार बा स्कुटि नोंथांमोनहा बेफोराव गुबुनाव उन्दैफोरखौ गथ'फोरखौ सिगाङाव लानानै गारि सालायनाय बेयो जोबोद गिदिर गोरोन्थि। मानो होनब्ला बार बोनाय आरो बिनि गुबुन जिबसाफोर, हाद्रि हालाफोरा गथ'नियावसो नांग्रोनाय जायो। गथ'आ इन्टारेस्ट मोनगोन बाइकआव गाखोनानै, सिगाङाव थानानै गाखोनो मोननाय नालाय गासिखौबो नुजोबनाय, गथ'आ इन्टारेस्ट मोनगोन आरो नोंथाङाबो लानो सुबिदा जागोन, आखाइ नारथारलायनानै मोजां जायो। नाथाय बेयो जोबोद गिदिर गोरोन्थि। बेहाय बायदिसिना जेंना जानो हागौ, जेरै मोखाङाव गुबुन गुबुन हाद्रि हाला मुवा बेसादफोर सौदावनाय, मेगनाव हाबनाय आरो बेनि अनगायैबो नोंथांमोनाव बिखायाव बार बोनाय, बेयो जाय गथ'खौ एफेक्ट खालामनो हागौ होनदों। बिनि थाखायनो बिमाजों गाखोनानै लांफा, नङाबा नोंथाङानो बानानै लांनो हागोन गोनांथारब्ला। नाथाय सिगाङाव मालाबाबो दाला, नोंथांमोनखौ बेखौनो खावलायहरनाय जाबाय। बेखिनिमोन नोंथांमोननि थाखाय दिनैहाय नोंथांमोना नुनो मोनबाय भिडिअआव मा सावरायखो। बे मोनबानि गेजेराव नोंथांमोनहा बबेखौबा गोरोन्थि मोनदोंबा नोंथांमोननि गोसो कमेन्ट्सआव फोरमायहरनो हागोन आरो नोंथांमोना एड खालामनो लुबैदोंबा कमेन्टआव फोरमायना हरनो हागोन। गुबुन नोंथांमोननि साजेसनफोर, एडभाइसफोरखौ चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला, नटिफिकेसन बेल थुनानै होबानो जाबाय। नायनायनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय। गोजोन्थों।